गोजोननाय मोनदों जोङो 11 बोसोरनि उनाव सफैनायनि गोजोननाय मोनदों आरो गासै रायजो राजाफोरखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिबाय। आरो दिनै बायह्रायाव बेखौ नुनानै आंबो गोजोनदों आरो दुखुबो नांदों। आंनि थाखाय बयबो नायनाय हिसाबै अननानै बरायबाय, बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। आंथ' आरो बाराथ' बुंनो रोङा, गोबाव समबो जाबाय, मा बुंगोन मा मागोन। नोंथांमोननि फारसेबो आङो गोजोननाय बावबाय। दा उनफ्राव समफोर मोजां जायोब्ला, मोजां माबायोब्ला लोगो मोनलायगोन। बिनि थाखाय आं गोजोननाय बावबाय। Thank you, गोजोन्थों।